फाइडिं के फ्रेंड्सों सोंथिनि नालायनाय सिनि त्रिपुरा पुलिसनि जारा फाइनाय 28 तारिखो जे सिनि एग्जाम उंनाय अबनि बागै एडमिट कार्ड रिलीज खायरेका फ्रेंड्सों सिनि त्रिपुरा पुलिसनि वेबसाइटआव नरक बाके डाउनलोड खायनाय अबना नरक तिनि किसा शॉर्ट के फुंनाय बुले नरक त्रिपुरा पुलिस नि वेबसाइट आं नरक डायरेक्ट लिंक बडी रिनाय गिबिन वेबसाइट और फायके अंके संग रिक्रुटमेंट मजाका जों क्लिक खायनाय रिक्रुटमेंट मन क्लिक खायका अंके सिनि नोटिस एन एसओपी for downloading admit card for written test ni ojaga fain ro ojaga click खायदि ojaga click खायके बिनि डाउनलोड खायके जे बिनि नोटिस अमतेके फायनाय जों ओजागा yang तला स्क्रॉल खाय नायनाय सिनि ओजागा जे सिनि ओजागा रमदि सिनि ओजागा जे लिंक जा दङ अ लिंक जों क्लिक खायरनाय अ लिंक क्लिक खायके सिनि एडमिट कार्ड डाउनलोड खायजानाय फायनाय और क्लिक खायमनि यागलो सिनि अमतेके फायनाय सिनि ओजागा पिला कैटेगरी एसटी दा एससी दा अम फायनाय आरफोर सलादा ब्रजा आरफोर नि डेट ऑफ बर्थ आरफोर जेनिनि रमदे नि जे टोकन नंबर अफ्रन जेनि टोकन नंबर और टाइप खालायनाय नों प्रिंट एडमिट कार्ड ओजागा नरक प्रिंट खायदि हाके डाउनलोड खायनादि फ्रेंड्स नरक अब एक बार नि बारा खालायमांगला नरक एक बार खालायके अंके टाइप बोरे बार नरक खालायमांगला अबै नरक जेफ्रु डाउनलोड खायो गाहाम के डाउनलोड खायदि ओंखाय ओजागा पुइला सिलेक्ट रमदे सिनि ट्राइब सिडल ट्राइब और फॉर एसटी सिडल ट्राइब और डायरेक्ट एसटी फेगला और जेंडर मेल दा फीमेल और फॉर और डेट ऑफ बर्थ नरक सिलेक्ट खायदि डेट ऑफ बर्थ थाके सिलेक्ट खायजानि फायनि सिनि ओंके और रमदि तलाव सिनि टोकन नंबर और रजांनाय फायनाय गे टोकन नंबर वन फॉर नरक और सिनि प्रिंट एडमिट कार्ड मजा क्लिक हायके बो प्रिंट खायनानि ऑप्शन फायनाय हायके रमदि नि डाउनलोड खायनानि ऑप्शन फायनाय अमंके जे नरनि एडमिट कार्ड नि कॉपी सिनर डेट जाक जनवरी 28 तारिख संडे क्लायो एग्जाम एग्जैक्ट टाइम कंके एकरानि सिमि 2टा पीएम जरा 1 घंटा अंगनाय किन्तु नरक अजागाव नरन कायसा पीरियड एग्जाम टेस्ट नानाय इंस्ट्रक्शन टेस्ट 12टा नि सिमि 12:30 जरा आरफोर आधा घंटा टाइम रोइनाय एकटा नि सिमि सेंनाय नरक कम से कम नरक 11टा रकन नरक सगुदि नंनि एग्जाम सेंटर केन्द्र नरो जत डिटेल्स रक तंनाय नरक जत इंस्ट्रक्शन ताम राम तंनाय अबर काहाम के नरक परिनि थांदि अम कायसनंनि नोटिस देशो जतनो हाय हामबाय।